15 आगस्टआ फैगासिनो दङ बेनि थाखाय प्रसासना पुरा प्रिपेयार दङ नाथाय जि सोंलुखौ लाबोदों जे जिनाहारि बायदिसिना जादों बियो जोबोद दुर्भाग्यजनक बियो लासै लासै सुबुं समाजा सोदोमस्रिया सोलायनाय लोगो लोगोनो बियो मोजां जानांगौमोन नाथाय खायसे दुथां सुबुंफ्रा बिथांमोननि साननाय हनायखौ सोलायाखै दा बेखौ लानानै जोंबो जोबोद सिरियास आरो प्रसासनजोंथ' रायलायदोंआनो बिनि बादैबो जोङो दल संगठनफोरजों रायलायनानै बे गासैबो जेंनाफोरखौ जाहाथे सुस्रांनो हायो लं टार्माव माखासे सल्युसन लाबोनो हायो बिनि थाखाय ससियेल सिस्टेमजोंबो माखासे गोख्रोंसिन रल लानो थाखाय जोङो हाबा मावगोन आरो इयुनाव जाहाथे बेबायदि थासारिया जाया जाय बिथांमोना बेफोर खामानिखौ मावदों बिथांमोना पुलिसजों हमजाबाय आरो बिथांमोनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो अराय सम पुलिसखौ जोङो नारसिनदों आरो जोङो बे लाइनाव खामानि मावगासिनो दङ बियो निस्सय मोजां जे ड्राग्स बायदिसिना गाज्रि मुवा गाज्रि एन्टि ससियेल जिफोर मुवा बेसादफोरखौ जानाय एबा बाहायनाय बेखौ बयबो खौसेयै लोगो नांनानै बिनि थाखाय जोङो माने खामानि मावनांगौ बिनि एगेन्स्टआव जोंनि हारिया जों सोमावसारनायजों पुलिस मिलिटारिफोरजों गोबां दाङाबाजि जानानै मोनसे सम जोंहा थांबाय दा नैबे समा मोजां मोनसे गोजोन सम फैदों दा बेवहाय जोंनि माहारिनि गासैबो आफादफोर जायफोरानोखि हारि दानो थाखाय फैनाय जायफोर जोहोलावफोरानोखि हारि दानायाव बाहागो लानाय बिथांमोना दिनै हारिनि सोमावसारनाया एबा बिथांमोननि रिभलिउसना जोबनायनि उनावबो हारि दानायनि हाबाफारियाव बयबो जरित जाना थायोबा मोजां गावबा गावखौ गायसननायजों लोगोसे गावबा गावनि न'खरखौ जोथोन लानायजों लोगोसे हारियाव जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिफ्रा जानो हाया असामाजिक कार्यकलापफ्रा जानो हाया बेखौ बयबो नोजोर होयोबा जोबोद मोजां जागोन मोनसे समाव बिटिसि ओनसोलनि माखासे जायगायाव जौ जुवा बेबायदि मेला बायदिसिनायानो बिराद माने गाज्रि थासारि लाबोबायमोन दा लासै लासै जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोबोद स्ट्रिक्टलि जों बेखौ नोजोर होगासिनो दङ जाहाथे खुनु कारनाव जौ जुवा बायदिसिनाया जाफिननो हाया आरो बेवहाय ड्राग्सनि एगेन्स्टआव आरो बायदिसिनानि एगेन्स्टआव जिफोर एक्सन लादों बेयो जोबोद मोजां जादों आं मोनसेल' खोथा सावरायनो सानदों माखासे जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानियाव थांनायखौ जोंनि माखासे जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफ्रा बेखौ रेस्किउ खालामदों एबा हमदों दा बेवहाय जाहाथे आइजोफोरनि बा उन्दैफोरनि मोखांखौ नुजासे भिडिअखौ खेबा बियो एसे उसुबिदा जायो दा बेखौ जाहाथे नोजोर लाखियो आरो बे जायफोरखौ हमना मोनदों बिसोरखौ जाहाथे पार्मानेन्ट सेटेलमेन्ट आरो रिहेबिलिट खालामनानै मोजां प्रसेसजों लांनो हायो बिनि थाखाय जुदि सोरबा जगाजग खालामोब्ला जोंबो हेल्प खालामनायाव दङ जोंनिफ्रायबो माखासे पलिसि लानानै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जों खामानि मावगोन थेंक इउ सार चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन